खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 25 जानुवारि 2023 बारायजाय बुधबार। दिनै गणेश फुजा। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसा आयेननि बेरेखायै आसाम रायजोनिफ्राय हारियाना रायजोनि रहतागाव लांखारजानाय सानै आइजोखौ रैखा खालामफिननो हादों। सानै आइजोनि गेजेराव सासे आइजोखौ आली मुंनि सासे मुस्लिम सुबुङा जुलि लागोन होननानै थगाय थसि खालामनानै गुवाहाटीनिफ्राय रहतागाव लांनानै फानखुमा हैदोंमोन आरो आलीया बेबायदिनो गोबां आइजोफोरखौ सिख्लाफोरखौ थगाय थसि खालामनानै फानखांबोबाय आरो सानै आइजोनि गेजेराव सासे आइजोखौ 2,02,000 राङाव फानदोंमोन। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे दायनिगिरि बागा मुंनि दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों आरो आलीखौबो एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसा नागिरगासिनो दङ। नाथाय दासिमाव आली मुंनि दुथांखौ नागिरना मोनथ'नाय जायाखै। मैया फुंनि समावनो आसामनि बक' ओनसोलनि सिङाव थानाय बिरपारायाव खेबसेनो गंथाम गारिनि गेजेराव गिख्रंथाव खर'जों खर' सौग्रावनानै लामानि जाब्रबथाय जानानै गारियाव अर खामनानै सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गंनै डाम्पार गारि आरो गंसे ट्राकनि गेजेराव बे जाथाया मैया फुंनि 4 रिंगासोआवनो जादोंमोन। उदाङै गुलि गावलाबायदों आरो बे गुलि गावलाबायनाय जाथायाव गोबां सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। मन्टेरी पार्क, केलिफर्नियायाव लुनार फेस्टिभेल जाबाय थानाय समाव फेस्टिभेलनि गेजेरावनो सासे दुथां सुबुङा उदाङै गुलि गावलाबायनायाव 60 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायखौ खालामग्रा जायबा खालामदों बे दुथाङाबो गंसे पेनगारनि सिङाव थैना थादों। लोगोसे बेनिफ्राय गोबां पिस्तलफोर आरो सेमि अट'मेटिक पिस्तलबो बोखांनो हादों। नाथाय बे सुबुङा बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। गुलि गावग्रा दुथां सुबुंनि मुङा जाबाय हुसान्ट्रान, 62 बोसोर बैसोनि। आसाम पुलिसा राजस्थान पुलिसनि हेफाजाबजों सासे आइजो आरो आइजोनि गथ'खौ राजस्थान रायजोनि सिङाव थानाय सुरुचेतीनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो बे आइजोआ गावनि गथ'जों थांनाय 16 जानुवारि खालारखालि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइलनिफ्राय गोमादोंमोन। उनाव आइजोनि नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव पुलिसा बेनि मबाइलखौ ट्रेस खालामनानै नायनायाव राजस्थान पुलिसनि हेफाजाबजों रैखा खालामफिननो हादों। गोमा थानाय आइजोनि मुङा जाबाय माजनी बेगम, 22 बोसोर बैसोनि आरो बेनि गथ'आ 3 बोसोर बैसोनिमोन। बिजिबि हान्जानि सासे दैदेनगिरिखौ न'आवनो गावथारना गालांदों। मणिपुराव बिजिबि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि लाइस्राम रामेश्वर सिंह बिथांखौ गावनि न'खरावनो माखासे दुथां सुबुंफोरा साननि समावनो गावथारना गालांदों। बिथाङा गावथारजानाय समाव 50 बोसोर बैसोनिमोन। सावथुनजों गोबां सुबुङा सोलायो, नाथाय खायफा सुबुङा सिखावनि खामानिखौबो सिखायना लायो। तामिलनाडु रायजोनि दिन्डिगुलाव सासे डकाइतआ बेंकआव थांनानै बानलु गुन्दैखौ अदेबानि आलु गुन्दैखौ सारना होनानै गोबोरचार लानानै बेंकनिफ्राय सिखाव खावनो थाखाय नाजानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो बे डकाइतआ बे आइडियाखौ अजित कुमार मुंनि एक्टर, जायबा साउथ इन्डिया सावथुननि मुंदांखा एक्टर, बिथांनि सावथुन टुनिबु सावथुननिफ्राय सोलोंदोंमोन। नाथाय बेनि थांखिया जाफुङासै। हमजानाय डकाइतनि मुङा जाबाय कालेल रेहमान, 25 बोसोर बैसोनि। चान्दमारी पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै नंखायै सालायनाय ट्रेभेल एजेन्सिनि सासेखौ एरेस्ट खालामदों आरो हमजानाय सुबुङा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पल्टन बाजार ओनसोलाव भिजा सार्भिस मुंनि नंखाय ट्रेभेल एजेन्सिखौ सालायदोंमोन। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय आयुष्मान पाल। आसामनि डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बुरलुंबुथुर दैमायाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैनि गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो गोथै सह'खौ बोखांनानै अटिस्पिनि थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय बे गथ' गोरलैया सोरनि गथ'मोन, सोर बेबायदि दैमायाव गारना दोनखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। नोंथांमोन
दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।